खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दिनै साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव दाफुंबाय। गुबुन गुबुन जिल्लाफोराव दाफुंनाय बायदिनो दिनैबो मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला एबसु बेन्दोंनि साफागुरि कक्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय हजुवानि साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव दाफुंनायजों लोगोसे आइजोफोरनि जर'खा सावरायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम दाफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारी, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिबारि बर', बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी, कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर', लोगोसेनो साफागुरि कक्लाबारि ओनसोलनि गोबां समाज सिबियारि मेलेमजिबि बिथांमोन आरो गोबां आइजोफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। आरो बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि महरै बिबान मोनो मुस्रिमा किरण बर' बिथाङा। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय। बर' बिमा गौथुमखौ दाफुंनायनि गुबै नोजोर थांखियानो जाबाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव आथिखालाव गोबां जेंना नुजाथिदों आरो बै जेंनाफोरखौ सुस्रांनाय जिथु हाबाफारि, बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरजों मोनसे सांग्रांथि बर' आइजोनि गोनांथि जादों होननानै हमदांनो हानानै बिथांमोना बे आफादखौ जोंनो दाफुंना होनाय जादों। आथिखालाव बेफोर माखासे आइजोफोरखौ जोङो नुनो मोन्दों जे जेबो सांग्रांथि गैयै आरो गुबुन हौवाफोरजों खारफानाय बा दोनखारजानाय जिनाहारि खालामजानायखौ जों नुनो मोनबाय थादों। बेफोरनि बेलायाव नोंथांमोना माबायदि हाबा मावलांगोन होननानै थांखि लादों? बेफोरनि हाबाफारिखौ जोङो ओरैबायदि लागोन, जों जेथिया जों दा जिल्ला गौथुम दादों आरो जिल्ला गौथुमनि उनाव जों आनसलिक गौथुमफोरबो दागोन आरो बेखायनो गावबा गावनि जिल्लानि सिङाव थानाय एबा गावबा गावनि आनसलिकनि सिङाव थानाय गासैबो आइजोफोरनि गेजेराव जों सांग्रांथि हाबाफारि जों लाबाय थागोन। सांग्रांथि सावरायनाय गौथुमफोर माखासे जोङो खालामबाय थागोन आरो जोंनि ओनसोलनि आइजोफोरखौ जों माबोरै सांग्रांथियाव लाबोनानै बैफोर जेंनाफोरनिफ्राय जों रैखाथि होनो हागोन आरो बेफोर हाबाफारिया जोंनि थाखाय जे एखेबारे गाज्रि बेखौ जों माबोरै मिथिहोनो हागोन, बेनि सायाव जों गोबां खामानि मावलांगोन होननानै जोंहा मिजिं थिनाय दं। गुबुन हारिफोरजों लोगोसे बर' हारिनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोरानो गाज्रि बा निसा मुवाजों गफबनानै थाग्रा जाबाय। बे बुब्लियाव नोंथांमोना बर' बिमा गौथुमनि जानानै बर' बिमाफोरनिसिम माबायदि खोथा बा माबायदि सांग्रांथि थानांगौ होननानै खालामनांगौ होनना फोरमायनो सानो? बेफोरनि सायाव मावनांगौआ थारैनो बर' बिमा गौथुमनिल' नङा, बेयो गासैबो बर' माहारिनो होननानै आं सानो। बेखायनो बर' माहारिनि साफ्रोमबो गथ' गथायफोरा गुबुनजों लोगोसे एबा गावसोरनो फेग्रा मुवा बाहायनानै जे गाज्रि लामाथिं थांगासिनो दं, बेफोरखौ फोसाबनाय सामलायनायाव जों बर' बिमा गौथुमा थारैनो जोङो गोख्रों नोजोर होगोन आरो दिनै बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ जि दाफुंबाय, बिनि गेजेरजों जोङो माखासे एवारनेस प्रग्रामफोर जों लागोन ओनसोलफोराव, स्कुलफोराव आरो माखासे फरायसाफोरनि गेजेराव बेफोरनि सायाव जों माखासे रेलिफोर लानायनिबो जों हाबाफारि लागोन। बेफोरखौ जोङो उनावसो मावगोन, समा जेथिया फैयो होमबानो जों बेखौ मावनो होननानै जों थांखि लागोन। बर' बिमा गौथुम दाखांनायनि उनाव बर' समाजाव माबायदि सोलायनाय फैगोन होननानै नोंथांमोना मिजिंथियो? आंनि फोथायनाय मथे बर' बिमा गौथुम दानायनि उनाव थारैनो जों एसेबाबो सोलायनाय फैगोन होननानै आं साननो हायो। मानो होनना बुङोबा आथिखालाव जोङो मोनफा मोननै खामानिखौ मावबोगासिनो दं। बेखौ लानानै माखासे ओनसोलफोराव जोंखौनो दिनै बर' रायजो राजाफोरा खावलायहरो जे नोंथांमोना जोंनि ओनसोलाव ओरैबायदि घटना जादों, ओरैबायदि जेंना जादों, सोरनिबा हिनजावा सोरजोंबा खारलांदों, सोरनिबा फिसाया बहाबा ड्राग्स जानानै दं, बहाबा सोरजोंबा बायदिसिना जाथायाव गफबनानै दं, बेफोरखौ एसे सामलायफै, सावरायनो फै, बुजायफै होननानै दासिम लेंहरनाया जोंनि ओनसोलाव जागासिनो दं। आरो बेफोरबायदि जुदि रायजोफ्रा सांग्रांथि जानानै जोंनि गौथुमखौ बयबो बुजि मोननानै लेंहरलायनायनि गेजेरजों एबा जोंबो गावबो आगबारि लांनायनि गेजेरजों जुदि जों मावफुंलायोब्ला थारैनो ओनसोलफोराव जोंनि बेफोरबायदि गाज्रि जेंनाफोरा लासैनो जोबलांगोन होननानै आंहा मिजिं थिनाय दं। मोनसे गोजोनथाव खौरां, BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं।
बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।